dangerous. नैबे हाइजें नैबे सामब्राम गुफुर नैबे जिरा नै बेखौ दा होनोसै ओरै होनांगौ होमबानो टेस्टि जागोन बियो ओरै होदो मस दा बेखौ फुदुंसै नायदो नै लोगोफोर मस्लानै दा होनोसै बेनिफ्राय गरम मस्ला बेखौ होनोसै बरिया जासिगोन बियो नायदो मजा गोरोबजोब्बाय नै सामब्राम पियाज बिलाइ नैबे सामब्राम दुन्दिया बियो नै दा होनोसै Boria, nih, Boria banget. Munbayan sih mana? Munbai nih munbai. Sakitnya ada di muka.